बे एसटिआ जिखिनि जा सुबिदा दङ दासिम जों मोनगासिनो दं। बे खेथ्रआव बे 6टा जनगोष्ठीखौ जुदि बेबायदि ट्राइबेलाव सोफायोबा जथेस्थ' खहा जागोन। महिलारिया बुंदोंबा एसटि जासिदोंबा गुबुन हारिनो जिखुनु मथे जों बेखौ मानिनाय नङा आरो। एसटिखौ जासिनानै मोनसे माबायाव लाबोनाया बे थिग नङा। बेवहाय खहायाथ' जाहाथे जागोन, खहा जोंहा जागोन। मानो खहा जागोनब्ला बिसोरथ' डेभेलप माबा जाखानाय हारि, बे हिसाबै जोंखौ गादबनो थाखाय बिसोरो सेस्था खालामखागोन। एखेबारे थार बाथ्रा बियो। गमामायैनो बिसोरनि माबाखौ फेलें खालामनो थाखाय सोमावसारबाय थानांगोन आरो। 14टा जनगोष्ठी दङ। बे जनगोष्ठीनि रायजो राजाफ्रा गोख्रोङै ओंखारबोनानै जों प्रतिबाद खालामनांगोन आरो। अब्लासो हयथ' जोंबो दरखारब्ला थैगारनांगोन, नङाब्लाथ' माबानाय नङा। दा बिसोरथ' गमामायैनो मोनसे पलिटिकेल बेनिफिट मोननो थाखाय बिसोर बेखौ माबागासिनो दं, नाजागासिनो दं। आरो आं बेखौ पलिटिक्स होननानै आं सानो आरोखि। सोमावसारनांगोन, सोमावसारनायाथ' सोमावसारखानांगोन जोङो। कन्टिनिउ 14 जनगोष्ठीनि जिथु डिमान्ड, बे डिमान्डआ फुलफिल जागौमानि जों नाजाबाय थानाया गाहाम जागोन आरोखि। दा मोनथाम बाहागो खालामदों बिसोरो, नङा होमबा? बे मोनथाम बाहागो खालामनायाव आंनिबा मोनसेयानो जानांगौ, आंनिबाबो मोनसेयानो जानांगौ। बे जोंनि ट्राइबेल लिडार माखासेफ्रा हायोब्ला इउनाइटेड जानांगौ आरो। खिन्थु ओरैबायदि माखासे लिडारफोर जाबाय पलिटिकेल बायास, बे खेथ्रआवनो जोंनि ट्राइबेल लिडारफ्रा एकगत जानो हायाखै, एकता जानो हायाखै, इउनिटियाव फैनो हायाखै। बेखौ आं बुंनो सानो आरो। एनअसि हरनानै जुदि बे 6टा जनगोष्ठीखौ गावनि ट्राइबेलाव सोयोब्ला बिसोरथ' बे जथेस्थ' खहा जागोन, बेखौ जों बयबो मिथिखागौ। हाग्रामा बिथाङा जिथु हरदों, बेयो हयथ' पलिटिक्सनि थाखायसो हरदों बायदि आं सानो आरो। पलिटिकेल पावार नांगौ, बे हिसाबैसो हरदों बायदि आं सानो आरोखि। नंगौ, नोंथांमोना मिथिगौ जे आसाम नाङैनो मोनसे मोनद' हारिनि एसटि होनायखौ लानानै मोनसे थासारि सोलिनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। मोनसे दुंहाव थासारि जादों। गुबुन बेराफारसेजों जों जुदि नोजोर होयोब्ला मोनद' हारिनि एसटि होनायखौ बा एसटि मोननांगौनि थाखाय बिथांमोना दाबि खालामदों। आरो बेराफारसेथिं बे समाव मोनद' हारिनि एसटि होनायखौ लानानै 14टा जिखिनि ट्राइबेल आफादफोर दङ एबा हारिफोर दं, बिथांमोना मोनसे गोख्रों भाबै सोमावसारदों। आरो बे बिथिंखौनो नोजोर बोनानै बड'लेण्ड बुब्लिया दिनै मोनसे जर'खा मोनसे सावरायनाय आयदा नोंथांमोननि गेजेराव लानो थाखाय आखायाव लादों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव एमब्रा-ब्रायैनो मोनद' हारिया जुदि एसटि मोनोब्ला बेवहाय थाखानाय एसटिफोरा माबायदि खहा जागोन, बेनि सायाव नोंथांमोनजों सावरायनो थाखाय आं दंफैयो। बे समाव माख्रा पाटकिगुरि गामियाव आं दंफैयो। बिथाङानो जादोंमोन बिजनी जिल्ला ट्राइबेल संघनि गायसनगिरि आफादगिरि आरो बर' बाजार गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि बारग' फोरोंगिरि मानगोनां बिथां मनेस्वर बसुमतारी। बिथांनिफ्राय जों मोनथिनो थाखाय नाजागोन जे थारैनो जे मोनद' हारिनि एसटि होयोब्ला माबायदि थाखानाय एसटिफोरा खहा जानो थांगासिनो दं। गोबां बाथ्राखौनो बिथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन जे आसाम नाङैनो मोनसे थासारि जों नुनो मोनदों जे मोनद' हारिनो एबा 6टा जनगोष्ठीनो एसटि होनायनि थाखाय ग्रुप अफ मिनिस्टारा मोनसे रिपर्ट दाखिल खालामबाय आसाम आयेन आफादाव। बेखौ रिपर्टखौ होनाय जाबाय आरो बेखौ एक्सेप्टबो खालामबाय। आरो बेराफारसेथिं बे समाव लकसभा आरो रायजो सभायावबो नैबे मोनद' हारिनि एसटि होनायनि बेलायाव चर्चाया सोलिबाय। बे समाव नोंथाङा जे मोनसे समाव जे एसटि बा नैबे बिजनी जिल्लानिनो ट्राइबेल संघनि गायसनगिरि आफादगिरि, बे बिथिंखौ लानानै नोंथाङा मा फोरमायनो नागिरगोन? हयथ' जोंहा जिथु 14 जोंनि माबा दंखायो ट्राइबेलफोर एसटि, बे एसटिआ जिखिनि जा सुबिदा दङ दासिम जों मोनगासिनो दं। बे खेथ्रआव बे 6टा जनगोष्ठीखौ जुदि बेबायदि ट्राइबेलाव सोफायोबा जथेस्थ' खहा जागोन। मानो खहा जागोनब्ला बिसोरथ' डेभेलप माबा जाखानाय हारि, बे हिसाबै जोंखौ गादबनो थाखाय बिसोरो सेस्था खालामखागोन। एखेबारे थार बाथ्रा बियो। दा बेखायनो
आं सानो जे जोंनि बे 14 जितु माने माबा दंखायो जोंहा बिसोरो गमामायैनो माने बिसोरनि माबाखौ फेलें खालामनो थाखाय जों माबानांगोन आरो माने प्रतिबाद खालामनांगोन दा माने मा होनो बेखौ माने सोमावसारबाय थानांगोन आरोखि जेब्लाहालागै बे माने सोब माने माबासिम थाङा थांदोंब्लाबो जोङो बेखौ माने सब समय माने दासिमबो कन्टिनिउ जों माने प्रतिबाद खालामबाय थानांगोन आरो दा बेवहाय जाहाथे मोनसे बाथ्रायाव जिहेतु सरसा सोलिबाय थादों जे गासिबो आसामनि जाखिनि राजखान्थि दोलोफोर दङ बिजेपि एजिपि कंग्रेस बिटिसिनि नैबे बिपिएफ इउपिपिएल बिथांमोनाबो मोनसे राजखान्थियारि भाबै मदद होदों ट्राइबेल 6टा जनगोष्ठी एबा ट्राइबेलफोरनि अनगायै एबा बे समाव 14टा ट्राइबेल दङ बे ट्राइबेलफोरनि आफादफोरनि अनगायै गासिबो आसामनि जाखिनि आफादफोर दं बिथांमोना ट्राइबेलखौ बा मोनद' हारिनो एसटि होनांगौ होननानै बिथांमोना बुंबाय थादों एबा बिथांमोना मदद होदों राजखान्थि भाबैबो मदद होदों आरो बेराफारसेथिं ट्राइबेलनि अनगायै बेलेग आफादफोराबो मदद होदों बे बेलायाव थाखानाय एसटिफोरा बा थाखानाय मोन 14टा एसटिफोरा बिथांमोनजों जुजिनायनि थाखाय मा मा हाबा मावनांगोन होननानै नोंथाङा सानो दा बेवहाय जोंनि जितु माने 14टा माने जनगोष्ठी दङ बे जनगोष्ठीनि रायजो राजाफ्रा गोख्रोङै ओंखारबोनानै जों माने प्रतिबाद खालामनांगोन आरोखि अब्लासो हयथ' जोंबो माने दरखारब्ला माने थै गारनांगोन नङाब्लाथ' माने माबानाय नङा दा बिसोरथ' माने गमामायैनो मोनसे पलिटिकेल बेनिफिट मोननो थाखाय बिसोर बेखौ माबागासिनो दं आरोखि नाजागासिनो दं आरो आं बेखौ माने पलिटिक्स होननानै आं सानो आरोखि राजखान्थिनि सोमावसारनांगोन सोमावसारनायाथ' सोमावसारखानांगोन जोङो कन्टिनिउ दा जोंनि जितु डिमान्ड 14 जनगोष्ठीनि जितु डिमान्ड बे डिमान्डआ फुलफिल जागौ माने जों माने नाजाबाय थानाया गाहाम जागोन आरोखि आंनिबा दा बेवहाय मोनसे बाथ्राखौ बुङो जे थाखानाय 14टा हारिफोरा बा एसटिफोरा खहा जायालासिनो एसटिखौ होनांगौ होननानै बाथ्रा बुंदों राजखान्थि दैदेनगिरिफ्रा हाग्रामा महिलारि बिथाङाबो बुंबाय दङ आरो बेराफारसेथिं गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा बे बाथ्राखौ बुंदों दासिमबो बुङाखै माबोरैहाय 6टा जनगोष्ठीनि एसटि होनानै बा थाखानाय जाखिनि एसटि 14टा दङ बेयो रैखाथि मोननानै 6टा जनगोष्ठीनि एसटि होनांगौ होननानै बुंदों जिहेतु सेन्ट्रेल लेभेलाव नायोब्ला एसटिआ मोनसेयानोल'खा बे बिथिङाव माबोरैहाय एसटिखौ रैखाथि होनानै आरोबाव गोदानै एसटि होनो हायो दा बेथ' मोनसे आंनि साननायावबो माने पलिटिक्स होननानै आं सानथारो आरोखि दा जुदि जोंनि बे 6टा जनगोष्ठीखौ 6टा जनगोष्ठीखौ जुदि ट्राइबेल माबायाव सोयोब्ला दा हयथ' जोंहा जथेस्थ' खथि जागोन आरो बिसोर गमामायैनो माने सोनो नागिरदोंब्ला जुदि जाथारोब्ला जोंनि बे थाखानाय ट्राइबेल गोष्ठीनि सुबिदाया बे माने एखेबारे धंस जागोन आरोखि जों सुबिदाखौनो मोननाय नङा जिहेतु बिसोरो डेभेलप जाखानाय माबा आरो बेवहाय दा मोनथाम माने बाहागो खालामदों बिसोरो नङा होमबा बे मोनथाम बाहागो खालामनायाव आंनिबा माने मोनसेयानो जानांगौ आंनिबाबो मोनसेयानो जानांगौ बे बिथिङाव आं बेखौनो बुंनो सानो आरोखि दा नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन जिहेतु जों दैदेनगिरिफोरा आथिखालनि जाखिनि राजखान्थि दैदेनगिरिफोर दङ बे दैदेनगिरिफोरा माखासेया बुंनो नागिरो जे बे समाव जे एसटि होनायाव जोंहा जेबो खहा गैलिया जेबो जाया होननानै माखासेया बे समाव बुंदों बर'नि आं गुबुनखौ बुंला बर'नि दैदेनगिरिफोरनि गेजेराव माखासेया एसटि होनायखौ लानानै बिर'धि एबा बे समाव बेरेखा खालामदों दा बे समाव एसटि जायोब्ला माबायदि गमामायैनो जोंहा खहा जानो थांगासिनो दं
आरो बैफोर जायफोर बिथांमोना बे समाव मदद होदों दा एसटि जानांगौ होननानै जोंहा अबजेक्सन गैया होननानै बुंदों बिथांमोनखौ मा खालायो? जोङो माने आंनि साननायाव आरोखि दा जायफोर पलिटिकेल पार्टिनि दैदेनगिरिफोर दा गुबुन गुबुन जोंनि लिडारफोर दङ बिसोरो जुदि गमामायैनो जुदि सापर्ट खालामथारोब्ला बिसोरखौ एसटि होनायनि बे 6टा जनगोष्ठीखौ अब्ला जोङो बेखौ माने मा होनो जोङो जोंनि जिथु थाखानाय 4 ट्राइबेल संघ बिसोरो मा होनो बेखौ माबानो थाखायनो प्रतिबाद खालामनो थाखायनो जों खालामनांगोन आरोखि। माबायदि जाजानायखौ लुबैयो जाय बिथांमोना बे समाव गोनो गोथो थासारियाव दङ मा होजानायखौ मा खावसेया लुबैयो आरो खावसेया बे समाव होजानायखौ बादों बा होबथादों बे बिथिङाव नोंथाङा सासे बर' फिसा हिसाबाव सासे नोंथाङा गायसनगिरि आफादगिरि महरै बिजनि जिल्ला नैबे ट्राइबेल संघनि बे हिसाबाव नोंथाङा माखौ लुबैयो? गमामायैनो नोंथाङा बे नैबे ट्राइबेल हिसाबाव जे होबथाजानायखौ लुबैयो ना बिथांमोननो होजानायखौ नोंथाङा लुबैयो? नोंथांनि मतामतखौ लुबैयो। आंनि साननायावथ' जायफोर माने पलिटिकेल पार्टि दा बिसोर लिडारफोर बा जोंनि माखासे जिथु गुबुन गुबुन लिडारफोर दङ बिसोरो पलिटिक्सनि थाखायसो बे खेला खालामदों बायदि आं सानो आरोखि बेखौ खिन्थु आंनिब्ला माने बिसोरनि माबाखौ प्रतिबाद खालामनो थाखाय जोङो जेब्लाबो लामा ओंखारनांगोन बेखौनो आं बुंनो सानो आरोखि। जिहेतु बिटिसिआव मोन 40 बियाबनि गेजेराव 30टाया रिजार्भेसन एसटि रिजार्भेसन जुदि गमामायैनो जुदि नैबे समाव मोनद' हारिनो जुदि एसटि होयोब्ला बर' हारिजों बा बर' हारिनि गोबां बिर जोहोलाव जोहोलावजोफोरनि थैनि बेसेन जों सोरजिजानाय बिटिसि बिटिआर आथिखालनि बिटिसि दा गमामायैनो जुदि बैफोर हारिनो जुदि मोनद' हारिनो जुदि एसटि होयोब्ला जोंनि थाखानाय रिजार्भेसनाव जाय बर'नि थैजों सोरजिजानाय बिटिसि बे बिटिसिखौ जों बर' हारिया खोमानानै लानांगौ बा लानो गोनां जागोन नामा? मा मोनदांथि होगोन? बेखौ जुदि माने आंनि साननायाव जोंनि बिटिसिआथ' धंस' जागोन दा जोंहा जेबो थानाय नङा आरोखि बिसोर जुदि माने जोंनि बाहागोखौ होयोब्ला दा बेवहाय जोंहा माने बेनि गेजेरजोंनो जोङो आवगायलांबाय थानांगोन प्रतिबाद खालामबाय थानांगोन बेखौनो आं सानो आरोखि। नोंथांनिफ्राय मिथिनो थाखाय नाजागोन जिहेतु मोनसे समाव बर'फोरखौ बा बुंनाय जादोंमोन जे हांख्राय जाग्रा हारि होननानै जोंखौ नेवसिगारदोंमोन बबेबा अफिसनिफ्राय लानानै गुबुन गुबुन फरायसालिफोरावब्लाबो बर'खौ बा एसटि होनानै मोनसे कसारि होनानै मोनसे नाकस खालामोमोन बा आसामनि खुंथाइनिफ्राय लानानै बिउरिक्रेट माखाया मोनसे समाव जोंखौ नाकस खालामोमोन। सासे बर' सुबुं हिसाबै नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैदों जाय बिथांमोना आथिखालाव बर'फोरखौ मोनसे समाव नाकस खालामोमोन बा जोंनि एसटि होनानै बा बर'फोरखौ एसटि होनानै मोनसे नाथ्रोदोंमोन दा बिथांमोनानो बे जायगायाव बा एसटि लानो थाखाय बे समाव नाजानायखौ नुनो मोनदों। बे बिथिङाव गोदो माबायदि खालामोमोन नोंथांनिफ्राय एसे जारिमिनखौ मिथिनो थाखाय नाजागोन। गोदोथ' नंगौ एक्सुवेलि माने जिखुनु ट्राइबेल होननानै बुङोब्लानो बिसोरो मोनसे खुगा फोरनाय दंमोन आरोखि जाय मुगैनाय दंमोन। एज एग्जाम्पल जों जेब्ला कटन कलेजाव फरायहैयो 96आव बे समाव जोंनि बे ट्राइबेल स्टुडेन्टफोरखौ गुबुन हारिफ्रा मोजां मेगनजों नायामोन आरोखि। दा बेवहाय सासे जोंहा कार्बि आंलंनि सासे दंमोन रंपि होननाय
सामरंखि नामखौ बुंबाय आङो बिथाङा जोबोद माने रागा जायोमोन आरोखि जों माने खांख्राइ जाग्रा माबा जाग्रा गुमा जाग्रा एसेथ' मुगैयो नोंसोरो सानसे समाव जों बायदि जाफिननांगोन नोंसोरो बे बाथ्राखौ बुङोमोन आरोखि फ्राय बिदिनो बेयो डाइनिं हलाव हाबनानै एखे डाइनिं हलनि बे टेबोल सेबोलाव गाखोलाबायनानै बे मोसालाबायोमोन आं मोसागोन सोर मा खालाय आं ट्राइबेल जों बे आसामाथ' जोंनिसो जायगा ट्राइबेलनि जायगाखा बेयो बेबायदि होननानै होख्रावलाबाय थायोमोन आरोखि उनाव बिसोरो थान्दा जानानै थायोमोन आरोखि गुबुन हारिफ्रा दा बिदि जायोमोन एखे जाथारोमोन आरोखि इभेन माने जों जुदि दा जोंनि ट्राइबेल गोष्ठिया जेसेबां दं गासिबो माने एखेथाय माने अपज खालामनांगौ आरोखि बिसोरखौ होनो मोना माने एसटि गोदानै होनो मोना एसटि होनो मोना गोदानै एसटि होनो मोना बे बाथ्राखौ जोङो बुंनांगोन बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो मोनसे समाव बे ट्राइबेलफोरखौ बा ट्राइबेलनि मोनथायखौ होआखै होननानै बा ट्राइबेलफोरखौ नाकस खालाम होननानै मोनसे समाव ट्राइबेल लिडारफोरखौ खौसे खालामनानै बिथाङा सोमावसारदोंमोन बै सोमावसारनाय जे समखौ नोजोर जुदि होयोब्ला दा मोनसे इउनिटि जानायनि मोनसे सम नामा जेराव जोंनि मोनथायखौ आरोबाव सिख'नो थाखाय नाजानायखौ नुनो मोनदों बै समाव जोंनि मोनथायखौ जों होफुङाखैमोन नाथायबा दा जोंनि मोनथायखौ बे समाव सेख'नो बा गुबुना लानो नाजादों बे बिथिङाव ट्राइबेल लिडारफोरखौ मा खावलायनो लुबैयो दा बे बिथिङाव आं बेखौनो माने बुंनो सानो जे जोंनि ट्राइबेल लिडार माखासेफ्रा हायोब्ला माने इउनाइटेड जानांगौ आरोखि खिन्थु ओरैबायदि माखासे माने लिडारफोर जाबाय माने पलिटिकेल बायास बे खेथ्रआवनो जोंनि ट्राइबेल लिडारफ्रा एकगत जानो हायाखै एकता जानो हायाखै इउनिटियाव फैनो हायाखै बेखौ आं बुंनो सानो आरोखि दा खौसे जाजानायखौथ' जों लुबैयो खिन्थु बे माने बायासनि थाखायनो बिसोरो माने खौसे जानोखौ लुबैयो आरोखि बे नाथ्रोलायबाय थायो जोंनि गेजेराव बिभेद सोरजिहोयो माने बिनि सोरजिहोनायाव हयथ' गुबुन सोरबा थार्ड पार्टिबो थानो हागौ बेबायदिबो जानो हागौ आरोखि बेनि थाखाय मोनसे गोनो गोथो दं नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन जे मोनसे बाथ्रा समाजारि बिजोङाव बा हयथ' गोबां सुबुंफोरानो नुदों बेवहाय हाग्रामा महिलारिया रायजो राजाफोरनाव थांनायाव बिथाङा बुंथिदों एसटि लागेना मातिर पट्टा लागे होननानै बिथाङा बुंदों एसटिया जासिनानै सोरनोबा होनो हानाय मोनसे होनो हाथाव बेफोरबायदि नङा नोंथाङा मा बुङो बे जासिनायखौ मा बुङो बे बाथ्राखौ जुदि महिलारिया बुंदोंबा एसटि जासिदोंबा गुबुन हारिनो बे कोनमते जों बेखौ मानिनाय नङा आरोखि एसटिखौ जासिनानै माने मोनसे माबायाव लाबोनाया बे थिग नङा बेहाय खहायाथ' जोंहासो जागोन खहा जोंहा जागोन जासिब्लानोदि माने एसटिखौ लाबोनानै माबा जोंनि माबाखौ जिथु मोनखानाय जोंनि जिथु शेयार दं बेफोर माने निस्सय जोंहा खहा जागोन बेखौ आं बुंनो सानो दे थांनाय समाव बिथां खुंथाय गोहोआव थानाय आथिखालनि मानगोनां बिथां गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांनि दाखालै बावै बिथांमोना मोनसे एग्जिकिउटिभ काउन्सिल जिरायदों दा बै जिरायगोनायनि उनाव बिथांमोना मोनसे बिथांखि लादों जे मोनद' हारिनो एसटि होनायाव बिटिसिनिफ्राय एनअसि नो अबजेक्सन सार्टिफिकेट बिथांमोना हरनायनि थाखाय मोनसे थिरांथा लादोंखौ बाथ्राखौ मख'दों दा बे बिथिङाव गमामायैनो जुदि बेखौ हरमारनाय जायोब्ला बेसेबां खहा जाथावना बिटिसिआ बेखौ माने एनअसि हरनानै जुदि बे 6टा जनगोष्ठीखौ गावनि ट्राइबेलाव सोयोब्ला जोंहाथ' बे जथेस्थ' खहा जागोन बेखौ जों बयबो मिथिखागौ खहा जागोन जथेस्थ'
दा बेखायनो जोंनि बे मा होनो हाग्रामा बिथाङा जिथु माने हरदों बेयो हयथ' माने पलिटिक्सनि थाखायसो हरदों बायदि आं सानो आरोखि पलिटिकेल पावार नांगौ बे हिसाबैथ' हरदों बायदि आं सानो आरोखि जुदि बेयो जुदि हरनायानो जिहेतु सरकारनिफ्राय हरनाय लोगो लोगोनो एबा बे समाव बिटिसि निफ्राय हरनाय लोगो लोगोनो बे मोनसे सापर्टिं डकुमेन्ट जायो आयेनाव जुदि जों नोजोर होयोब्ला बे बिथिङाव जिहेतु आसामनिफ्राय ग्रुप अफ मिनिस्टारनिफ्राय मोनसे रोखायै बाथ्राखौ बुंथिदों जे 6 शेड्युलाव बे समाव एनअसिखौ बिटिसि निफ्राय हरनांगोन आरो बेराफारसेथिं बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाथ्राखौ मख'दों बा बुंदों बिथाङा जे 6 शेड्युलनि बेलायाव बिटिसि निफ्राय बा गुबुन गुबुन 6 शेड्युलनिफ्राय एनअसि हरोब्लासो बेखौ जागोन होननानै हाग्रामा महिलारिखौ नोंथाङा लुबैया नामा जे बे समाव मोनद' हारिनो बा बिटिसि एरियायाव एनअसि हरालासिनो मोनद' हारिनो एसटि होनायनिफ्राय बेरेखा बा बेरेखायाव थाजानो नोंथाङा लुबैया मानोना जिहेतु एसटि होनाय लोगो लोगोनो 6 शेड्युलाबो मोनसे खैफोदाव गोग्लैगोन नोंथाङाबो बे बाथ्राखौ मोनदांदों दा बे बिथिङाव नोंथाङा बेथ' नंगौ बे 6 शेड्युलनिफ्राय जुदि एनअसि बयबो जुदि हरजोबोब्ला बे मा होनो केन्द्रीय सरकारनि जिथु आफाद दंहाय केन्द्रीय सरकारनि आफादा हयथ' नंगौ बायदि होननानै हयथ' गनायनानै लानो हागौ आरोखि हायोब्लाथ' जथेस्थ' खथि जागोन दा खथि जायोब्लाथ' जोंनिनो जागोन बे 14टा माने जनगोष्ठीनि माबानो खथि जागोन आरोखि दा बै 6टा जिथु जनगोष्ठी बिसोरथ' डेभेलपखा बे हिसाबै बिसोरो जोंखौ आरो गादबनो एसे सुबिदा मोनबावगोन आरोखि माने रैखाथिया थानाय नङा रैखाथिया थानाय नङा एनअसि हरजानोखौ लुबैयोना लुबैया नोंथाङा आंथ' एनअसि हरजानायखौ लुबैया एनअसि हरजानायखौ आं लुबैया खुनु मथे खिन्थु दा हरदोंब्ला माने हरनो थाखाय बिथांमोना इसियाव डिसाइड खालामदों थांखि लादों दा बिसोर जुदि हरथारोब्लाथ' जों मा बुंबावनो जों माने एथ' प्रतिबाद खालायनानैब्लाबो जों माने बिसोरनि माबाखौ हमथानो हायाब्ला बेवहाय माथो खालामगोन जों दा मा होनो बेखौ जोंनि आफादनिफ्रायनो जोंनि संघनिफ्रायनो बेखौ गोख्रों मोनसे सोमावसारनाय लानांगोन आरोखि एसटिखौ लानानै नोंथाङा मा लुबैजायो बे समाव एसटिखौ लानानैथ' जोंहा जोंनि जिथु माने दासिम जों माने जिबायदि मोनगासिनो दङ आं बेखौनो कन्टिनिउ फिउचारहालागै बेबायदि मोनबाय थानो माबाखौ आं लुबैयो आरोखि सुबिदाखौ इन्टेग्रेट थानांगौ बर' हारिया गोबां जुदि नोजोर होयोब्ला सोमावसारनायजों आबुं होननानै जों बुंनांगोन आरो बे समाव जों नुनो मोनदों आरोबाव नैबे एसटिखौ लानानै गावनि थाखानाय मोनथायखौनो सेख'हां थासारियाव बर' हारिया दं बे बिथिङाव नोंथांनिफ्राय मोनथिनो नाजागोन बर'फोरखौ बा बर'नि सानसुमैनिफ्राय लानानै बर'नि लाइमोनफोरखौ लानानै फरायसा बिथांमोनखौ लानानै साफ्रोमफोरखौबो बे समाव नैबे जोंनि सेख'हां बा एसटिखौ जोंनि सेख'हां थासारियाव सासे नोंथाङा बे बिजनि जिल्ला ट्राइबेल संघनि बारग' आफादगिरि जानानै बे समाव मा फोरमायनो लुबैदों नंगौ बर'फ्रा खुनु माने सुबिदाखौ बे सोमावसारा मोनाखै आरोखि दा बे मा होनो बर' मिडियामनि थाखाय जिथु सोमावसारदों दा
बेफोरनो माने एसे उदाहरन आरोखि जिखुनु जोंनि थासारियाव बे सोमावसारनाय बादै जों खुनु जिनिसखौनो मोनाखै बर'फ्रा बा एसटि जानाय लोगो लोगोनो जोंहा मा मा खहा जागोन जाय बिथांमोना मोनदांनो हायाखै बे रायजो राजाफोरखौ मा बुंनो खावलायो? दा बे खेथ्रआवथ' जोंनि माखासे जिथु दैदेनगिरिफोर दङ बे दैदेनगिरिफ्राथ' जोंनि बे रायजो राजाखौ बर'फोरखौ बेबायदिनो मोनसे जथुमलायनानै एसे एडभाइस होलायोब्ला बिसोरनो सय जन'गोष्ठीनो मा होनो ट्राइबेल जुदि खालायना होथारोब्ला जोंहा मा खथि जागोन बेफोरखौ मोजाङै बुजायना होनानै जों माने मोनसे गोख्रों से कमिटि दानानै सोमावसारनायनि थाखाय आन्दलन खालामनो थाखाय जों नाजानांगोन आरोखि मेन माने जिथु माने फरायसाफोर दं बिसोरखौबो लानानै जों मोनसे बेबायदिनो मेल मिटिं खालामनानै बुजायनानै होनांगोन आरोखि ओरैनो नोंथांनि मोनदांनायाव मा मा जोंहा खहा जागोन बायदि जेब्ला एसटि जुदि गमामायैनो जुदि होमारथारोब्ला? ओरैनो जुदि जों बिसोरो जुदि मोनथारमारोब्ला जाहा माने कालसारेलि इक'नमिकेलि ससियेलि बेफोर जथेस्थ' खथि जागोन बिनि बादैबो हयथ' माने किसुमान माबा दंबायो मा होनो बेखौ दा बेवहाय माने सुरक्षा माने थानाय नङा आरोखि दा रैखाथि थानाय नङा नोंथांनिफ्राय मोनसे थाखाय नाजागोन जिहेतु 6टा जन'गोष्ठीनो जिहेतु एसटिनि बागै गोबां बाथ्राखौनो मख'बाय थादों दा बे बिथिङाव बिथांमोना एमब्राब्रायैनो एसटिआव हाबनो बिथांमोना नाजाबाय थादों नाथाय जाय एसटिफोर दङ थाखानाय एसटिफोरा खायसे खायसेया सांग्रांथि नङा बिथांमोना एमब्राब्रायैनो एसटिआव हाबनो नाजादों अब्ला बेनि आन्दोआव माबा मोनसे थागोन नामा? बिनि आन्दोआव जिथु माने बिसोरो एमब्रा नाजानायखौथ' जों नुगासिनो दङ दा जोंनि माखासे ट्राइबेल गोष्ठीया नंगौ मा होनो किसुमान माबायाव सिक्स शेड्युलनि जिथु माबाफोर दङ बिसोरो थिग मथे माने बुजियाखैबो जानो हागौ आरो बे खेथ्रआव आं मोनसे थार्ड पार्टिनि मोनसे मा होनो मोनसे सक्ति दं होननानै आं सानो आरोखि राजखान्थिनि आं सानो आरोखि दा खौसे जाजानायखौ लुबैदों एसटिनि बेलायाव खौसे जानायखौथ' जों लुबैखायोआनो सारा आसामनि जेसेबां माने एसटि दं बे जुदि खौसे जायोब्ला जोंखौ माने जेबो खालामनो हानाय नङा खोथायै बाथ्रायै गासिबो जों माने खौसे जानांगोन खामानियावबो खौसे जानांगोन बुंनायाव खौसे जानांगोन अब्लासो जोङो जोंनि मोन्थाय बे मोनथायखौ जों लाखिनो हागोन आरो सिसिटुवानि बानजायनायाव मोनसे ट्राइबेल आफाद गैया कअर्डिनेशन कमिटि दा बेवहाय बेजों मोनसे गोख्रों भाबै सोमावसारनाया जाबाय थादों ओजोंहाय जों जुदि नोजोर होयोब्ला आसामनि गुवाहाटीयाव बे सोमावसारनाय जाबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे समाव मोनद' हारिनि एसटि होननायनि बेरेखा गोख्रों भाबै रेलि हाबाफारिफोरा सोलिबाय दं जेबो खालामनो हानाय नङा खोथायै बाथ्रायै गासिबो जों माने खौसे जानांगोन खामानियावबो खौसे जानांगोन बुंनायाव खौसे जानांगोन अब्लासो जोङो जोंनि मोन्थाय बे मोनथायखौ जों लाखिनो हागोन आरो सिसिटुवानि बानजायनायाव मोनसे ट्राइबेल आफाद गैया कअर्डिनेशन कमिटि
दा बेवहाय बेजों मोनसे गोख्रों भाबै सोमावसारनाया जाबाय थादों। ओजोंहाय जों जुदि नोजोर होयोब्ला आसामनि गुवाहाटियाव बे सोमावसारनाय जाबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे समाव मोनद' हारिनि एसटि होननायनि बेरेखा गोख्रों भाबै रेलि हाबाफारिफोरा सोलिबाय दं, धरना हाबाफारि सोलिबाय दं। मा खावलायो? आरोबाव जों माने बेबायदिनो रेलि टेलि खालामनानै सोमावसारबावनांगोन आरोखि जोंनि मोन्थायखौ सुरक्षा होनो थाखाय आरोखि गोख्रोङै सोमावसारनांगोन। गोख्रोङै सोमावसारफिननांगोन। नंगौ, बिथाङानो जादोंमोन बिजनि जिल्ला ट्राइबेल संघनि गायसनगिरि आफादगिरि आरो बर' बाजार गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि बारग' फोरोंगिरि माख्रा पाटकिगुरि गामिनि थागिबि बिथां मनेस्वर बसुमतारी। बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्राखौनो मिथिनो मोनबाय। थारैनो बे समाव मोनद' हारिनि एसटि जुदि गमामायैनो होमारोब्ला बेवहाय थाखानाय एसटिफोरा माबायदि खहा गोग्लैगोन बेनि सायाव बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिथिबाय। थारैनो बे समाव मोनद' हारिनि एसटि होनायनि बेरेखा सोमावसारनायनि आथिखालाव गोनांथि दं। जे रायजो राजाफोरा खौसेथि जानायनि मोनसे गोनांथि दं। सोमावसारारि जाय आफादफोर दङ, दुलाराय बर' फरायसा आफाद CC2नि बानजायनायाव बे समाव गुबुन गुबुन आफादफोरखौ लाफानानै सोमावसारनायनि मोनसे गोनांथि दं। बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों। आरो बेनि अनगायै गोदो सिगांनि समाव जे ट्राइबेलफोरखौ माबायदि बे समाव सिगांनि सानाव मुगैयोमोन आरो माखासे बिथिङाव नासयोमोन, बेनि सायाव बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिथिनो मोनबाय। आरो बे समाव ट्राइबेल जुदि गमामायैनो मोनद' हारिनो होमारोब्ला माबायदि खहा जागोन बे बाथ्राखौ बिथांनिफ्राय मोनथिनो मोनबाय। जे BTC सोरखारनिफ्राय गमामायैनो जुदि NOC हरमारोब्ला बेवहाय थाखानाय एसटिफोरा मा खहा जागोन बेनि सायाव गोबां बाथ्राखौनो बिथां गेदेमानिफ्राय मिथिनो मोनबाय। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आं राकेश रामसियारा नोंथांमोननो माख्रानिफ्राय बे समाव दिन्थिफुंबाय। गोजोन्थों।